गुड मर्निं लोगोफोर फरायलायबाय गोदान भिडिअ नोंथां बयखौबो नै दा दंफैयो आं बारियावहा दिनै साहा बागान खागोन आरोना बिलाइ खागोन हिन्जावा बिलाइ खानांनायनि एसे जोंदों आरोना गासिमोन हाजिराबो मोनासै माथो खालामनो उपाय गैया नै बेयावहा खाफायग्रोदों आरोना दिनै स' नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअखौ बोरै मोनदों कमेन्टफोराव खोन्थालायदो स' जागायजेनबाय खामानियाव जोंहाथ' मा मावनो बेनि बादै जेबो खामानि गैला आरोना बे गैयाबानो गैला गासिमोन स' बारा गैला बोथोरा दायो अक्ट'बर हाबबाय आरो नभेम्बर मास मोनसे दंबावो आरोना खामानि मावनो मोनगोना स' ओंखाम जानाया बोरैबा मोनदों आरोना एसे ओंखायनो आं बारिथिं एसे नायदावफैबाय आरोना नै लोगोफोर गयफोरखौनो थाइसेसो जाना हरनोसै होननानै रायाखैलै औ मावलांबाय थानोसै खामानिखौ नायलांबाय थादो नोंथांमोना गासैयाथ' खाबोगासिनो नै जोंहा खालामबाय थानोसै लासै लासै नै साहा बिलाइखौहाय जोंहा टपि गावरारा गानलायलायना खागासिनो हाग्रा दुबायलै बागाना एसे नै साफा खालामनांसिगोन बैथिंबो खागासिनो दं आरोना हाजिरा सानै दङ थिखा खाहोदों फैसानि केजि हिसाब न'निफोराबो खागासिनो आरोना बोथोराबो दिनै नै सान्दुङा गोसाथार गाइसमोन गोगोम सान्दुं दुंदों दिनैनिफ्राय खालामबाय थानोसै नै सान्दुङा बिराद गोसा आरोना दिनै साहा बिलाइ खायै खायै जोब्बायानो दा बारा गैला खाग्राफ्रा खागासिनो दं आरोना गरमानो एसां गैला गैनायाथ' थेवब्लाबो सान्दुङा गोसा आरोना एसेबां दुंखावनाया गैला थान्दा बोथोर हाबबायानो आरोना ओंखायनो बारा एसां माबा गैला स' खाग्राफ्रा खागासिनो दं आरोना बैथिंजाय खाजोबखांबाय बिथिं नै सेंग्रा सावग्राया मिनिसोदों नै सेंग्राखौ सावगासिनो नै सेंग्रा गुदुं गुदुं बिराद सेल जादों नै बिराद मिनिदों हाथाय गोदो गोदो खिथिलायनानै थिग मिलायबाय नै आलुआबो जोब्बाय गोदान एवखमलायनांबायनो जोबनानै लांसै साहा खाग्राफोरनो सादों जाहोनो ओइ साहा बिलाइया खाखांजोब्बाय सोखांबाय आरोना बिलाइखौ दिनै बेगाव सोजोब्बाय दायो गारि नेनांसिगोन गारि Begini buat. Tidak.
दै गारियाव हरनांसिगोन गारि नेनानै बिलाइखौ दिनै लांला आरोना न'आवनो लिंहरबाय गारिखौ रोगानो हाला दिनै फोरा आरो गारखामायगासिनो हिनजाव गैया मा गैयाखै दामोना फिल्म नाया फिल्म गैया तिनालियाव नै लागाव लागाव हमदो गासिमोन मोनाबायानो आरोना साहा बिलाइखौ हरखांबाय दा लानानै थांबाय बिसोर फेक्ट'रियाव स' दिनैनि खामानिया बेबादिनोमोन आरोना मावबाय जोब्बाय दिनैनि आरो गाबोननि सफैलायसिगोन थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होदो आरोना आरो कमेन्ट खालामदो मारै मोनदों स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ना बाय